दायो आं दा थांगासिनो दङ नै गामिनिफ्राय एसे आंना गस्ला बेनो बे थाबाय थायोलै नै दिनै हाफ पेन्ट गानदों दै रायजो राजाफोर नोंथांमोन दा बैयाव लोगोफोरखौ एसे हमनि বেয়া নাপাব অলপ মানে ভিডিঅ' বনাইছিলোঁ আচ্ছা আচ্ছা জেগাখিনিক লৈ নে বঢ়িয়া লাগছে ঠিক আছে ঠিক আছে जोंनि बेबायदि एरिया माने बिराद मोजां समायना रमायना बेबायदि माने आरोना ओइ जों बुद्ध मन्दिर दङ जोंनिया ओरैहाय जोंनि गामिनि मानसिफ्रा इयाव दा दंफां सायायाव जिरायगासिनो दङ बिथांमोनखौबो आं लोगो हमहोगोन दे होमबानो बेफोरबायदिनो जा बिराद माने गाज्रि मोजां जा जेखियानो जा माने जों आदाजों रायलायखांनानै लोगो लोगो जोंहा आमाइ दङ आमाइसो जोंनि आमाइसो माब्रै खबरा मोजां दा बे आमाइसो ओमफ्राय बे दिलिप दा दिलिप दा दिपक दा दे भुल जाबाय बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा বিশ্বকৰ্মা পূজা ভালে গেছি কিমান সুন্দৰ আমাৰ গাঁওখন এইফালে আমাৰ বুদ্ধ মন্দিৰ আছে समायना रमायनानि गेजेरजोंहाय नोंथांमोननोहाय दा ओरैजाय हाग्रा बंग्रा दङ बेखिनिखौबो नायलांबाय था नोंथांमोनाहाय सब जायगायावनो बर' दंजोबो सब गामियावनो बर' दंनाय जोंनि गुवाहाटि एरियायाव माबायदि हिसाबै सोलिबाय थायो बेखौबो नायलांबाय था जोंना प्रमद बर' सारा आरो बेफोर गासैबो जोंनियाव फैनांगौ आदामोना बहा थांनायमोन पल्टन थांगोन ओमफ्राय खामानि मा मावो खामानि मावो ओरैनो गामिनि थुब थुब थाब थाब हाजिरा दा रेरना बोरनि बेजों कारेन्टजों बेजों ट्रेन खारगोन आदा प्रमद सार नोंखौथ' गोदोनि उन्दैनिफ्रायनो आदासो होनखायो आङो मानो होनोबा जोंनि गुवाहाटि एरियायाव बहुद बर' मानसि गोदोनानै दङ बेफोरखौ जोङो बोखांनाया नों आरो आंनि सायावसो मानो होनोब्ला नोंखौनो रायजोआबो राजा खालामगोन राजायाबो रायजो खालामगोन थिग बेफोरबायदिनो माने जोंना प्रमद सारखौ आं जोंनि बे एरियानिफ्राय नोंथांखौ आं हांख्राय हरबाय थायो दा आं फैगासिनो जोंनियाव सासे सानै मानसि फैगासिनो दङ बिथांमोनजों आं एसे खोथाखौ सोंनानै बुंना नायनि नोंथांमोनहा एसे नायलांबाय थाबानो जाबाय दा बेयाव বাইদেউ আপনার কিবা আহিছিলে কিবা মই একো বুজি পোৱা নাই আপুনি কোৱাচোন কওক দাদা কিবা মানে মেপ আঁকি আছো মেপ আঁকি আছে না মই মানে একো বুজি পোৱা নাই সেইটো কাৰণে গাঁৱৰ মেপ আঁকিম এই গাঁওখনত পানী দিব লাগিব জল জীৱন মৎস্যত ঠিক আছে এই মেপখন আঁকিম এতিয়া बाजैमोन नोंसोरबो ओरै गसंनानै थाब्रा जमानो माने एक्सट्रा थानांगौ जमा थाखिबो লাগে ना जानाय जायो जों खोथा नङा जमा थानांगौ माने जोंनि गामियाव ओरैबायदि माबा मोनसे जागासिनो दङ आं हेडफनबो लाबोआखै बेयो भइस रेकर्ड खालामनायखौ आं लाबोआखै दा बेयाव आं सोरखौबा एसे नोंथांमोनखौ लोगो हमलायहोनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंथ' बर'सो बुंबाय थायो बिथांमोनाथ' असमिया बांसिन रायलायनाय दङ जोंनियावहाय बेजों लोगोसेयैनो आं दा माने सोरखौबाबो दा गुबुन बिदि दावराव जालायबाय थादों बेफोरखौ जों खोनासंनो दरकार गैया नामा नायलांदो आंबो दङ नै बेयाव आं नाय बेयाव जोंना सारा बेसेबां खस्थ' मावदों जोंनि सारा बेसेबां खस्थ' मावदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बारा नङा सासे सानै दङ 10-15 जनबाबो अनेक जोंनि गामियाव बेबायदि रायजो आरोना আচ্ছা রিনু মাহি আপুনি কিবা বেয়া পাইছা মই ভিডিঅ' কৰাটো ঠিক আছে কাম আহিব লাগে আৰু কিবা মানে কাম আহিব লাগে কি কম আৰু মই কি ক'লে লাইনটোৰ কথা কি ক'লে